खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौ बर' रावनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों गरम थासारिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो गोबां मानसिफोरा बिटिआरनि गेजेराव बड'लेण्डआ अट'मेटिक जालांगोन होननानै खौरां मोननानै जोंनि बर' रायजो राजाफोरा गासिबो गोजोनदों। नाथाय बे बाथ्राखौ एबा खोथाखौ जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा सिखोमानो रोङासै। हाग्रामा महिलारिया बिटिआरनि गेजेराव बड'लेण्डआ हारसिंनो जालांगोन होननानै हारसाफोरनि निउसाव एबा ससियेल मिडियायाव हारसा रावजों खुला खुलि बुंनानै होयो। दा बे खोथाखौ लाना हारसाफोरा एबा बर'नि माखासे हानजाफोरा गरम थासारि खालामगासिनो दं। मानोना बे हाग्रामाया हारसाफोरनि निउस चेनेलाव खुला खुलि बिटिआरनि गेजेराव बड'लेण्ड जागोन होननानै बुंनायाव हारसाफोरनि गोसोआव नांदों। बेनिखायनो हारसाफोरा एबा बर'नि माखासे हानजाफोरा बिटिआरनि हेंथायै लैहोर ओंखारबोनानै सोमावसारफैदों। बे गोरोन्थिया जोंनि बिटिआरनि चिफ एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि गोरोन्थि। बे रावखौ बिथां हाग्रामा महिलारिया गावनि गोसोआवनो लाखुमानांगौमोन। दा बे खोथाखौ बिथां हाग्रामा महिलारिया खुला खुलि हारसा रावजों बुंनानै होयो। बर'फोरनि गेजेराव बर' रावजों बुंनायबाबो बेलेग खोथामोन। नाथाय बे हाग्रामा महिलारिया हारसा रावजों खुला खुलि बुंनानै होयो बिटिआरनि गेजेरावनो बड'लेण्डआ जागोन होननानै। बेबायदिबाथ' बिसोरलाय बेरेखा जाखागोन ना। बिसोर बिटिआरनि गेजेरावनो बेरेखा देखायगासिनो आरो दा बिटिआरनि गेजेरजों बड'लेण्ड जागोन होननानै बिथां हाग्रामा महिलारिया हारसाफोरनि गोसोआव गुदुं थासारि खालामगासिनो दं। दा बेखायनो हारसाफोरा गोसोआव नांनानै बिटिआरनि बेरेखा आन्दलन खालामलागासिनो दं। खुगा दं होननानै गासिबो खोथाखौनो बुंजाया। दा नुबाय दा मा जाखो? बे 30 सेकेन्ड खोथा बुंनाय खिनियावनो मा जाखो नुदोंना? दा बेखायनो खुगा दं होननानै गासिबो खोथाखौनो बुंजाया, मिथिबायना? दा बे बिथां हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंफोरना होनानै बर' हानजाफोरनि माखासे आफादफोरखौ बांसिन सोमावसारनायाव मदद खालामदों। दा आरो मा मोनसे सिखोमानानै दोनबावनाय खोथा दंबावोब्ला बेखौबो फोरमायनानै होदो। गासिबो खोथाखौनो फोरमायनानै होजोब। नोंथांमोनाबो मिथिखागौ। ओरैनोबा बर' हानजाया बर'फोरनि बेरेखा एबा बर'फोरनि सुथुर। आरो बे मोजां रादाबखौ हारसाफोरनि निउस चेनेलावसो बुंनानै होबावदों। बर'फोरनि निउसाव बुंनायब्लाबो बेलेग खोथामोन। दाथ' बे हारसा रावजोंनो बुंखादों। दा बेखायनो बर' हानजाफोरा बांसिन साहस मोनदों। मा जाबावगोन जोंनि दैदेनगिरिफोरजों जेबो जाला। खुगा दं होननानै गोदाव सोराव बखिनायाव दा मा जाखो नुबायना? दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, बे बाथ्राखौ खोनानानै बर' हानजाफोरा गोबां सोमावसारबोगासिनो दं बिटिआरनि हेंथायै एबा बर'फोरनि हेंथायै। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानांगौ गरम थासारिनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।